সকলকে জানাই जतननक खुलुमखा आं पिनाकी देबर्मा हास्तिनि जत लुकुरंनो दुर्गा पूजा एबा असमतानि खाका हामते हामचांमाया फरु आमा अशा फाइमानि बागै तुबुई फाइका स्वर्ण कमल ज्वेलर्स निनिसलाय ताइबो खाचु लुकुरगनि बागै तुबुई फाइका शारद अर्क अफर्स ओ शारद अर्क अफर्स चेंगि रिजांनाय 30 सेप्टेम्बर निसिमि 10 अक्टोबर चरा अल चरावो त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरंनि बागै सकान पतावनाय ताई आबोनि लगिवो चेंगि तंगो कटर खलाई चेन एक्सिबिशन बो सगार तंगनाय मेगा लकी ड्र डेली लकी ड्र ताई तंगनाय शालबुंग पाइमानि लगिवो मानाय रांचकनि फैसा आमो सिमि बायाको डायमंडनि कानमानि तै रांचकनि कानमानिनि बायनाव अफर तंगनाय तै गोजाम रांचकनो सिलाय कताल हलमार्क गोनां कानमानि पाइमानाय जतन लामसगो स्वर्णकमल ज्वेलर्स की आगरतला ताई उदयपुरनि शोरूम हामबाय